नायनोबा दाउआ नै गोमोनथार मानसिजों नै हमजालायो नै जायगायावनो हमजायो। नैबे जाहैबाय कयलार दाउ, नैबेयो लकेलबो दं, नैबे लकेल। बेनिफ्राय नै लावखौ माबायदि नायबा ओमफ्राय नैबे दाउआ जाहैबाय सिनायाबो दाउआनो बेलेग बेलेग दं, टार्किबो दं, कयलार दं, लकेल दं। नै टार्किया नै दासो देरहांदों। मैगंबो होखायोलै मुलाखौ। टार्किया नै दासो देरहांदों। नै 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 बेनो टार्किया। बिराद जायोलै दाउआ। दाउ दुलाबायसो नुयोना। बे मा नाममोन नैबे मासेया? दाख्लै लायनाया मा नाममोन नैबे नैबे? आरो माबाया चाइनिसआ? नै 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 चाइनिसआ। नैबेलाय हन देन्जारलै, मोजां नुयो। देरबाथ' आरो मोजां नुबावगोन। दाउ बिमायाबो मानसिजों गोमोनबावोब्रा। हांसोआ गोथांथारलै। सैमा फिसा नै बेयावसो थोस थोस हाबनानै थाफैजोबदों दखाननि सैमा फिसा हनै आरो मासे सिमां नुगुलायबाय बियो। माब्रै गोजोन। है मानि फावलै बेलाय। नैलै देरहांबाय माथाम गोजोन। बा उन्दुनाया हले होखाबायलै। खोमाया देनजारलै नै फायला लाथार। नै बा कुचु कुचु।